नैबे बोरमा मेन्दानि खि Pri oka hone oka sawan paderni oh nolai tonton atsa hi hello friends, welcome back to my YouTube channel. Ang da godan video lana fैलायबाय नोंथांमोननिसिम दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय भेक्सिन लानो नागिरदों दिनै जाय COVID-19 नि ओमफ्राय थांगासिनो आङो दा मोनगोन ना मोना नायलांबाय थादो माबायदि मोनो आरो नोंथांमोननो बे भेक्सिननि दारै बेनि रिजनखौ खोन्थागोन। आं दा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांदो दा जिखुनु देखायलांगोन ओमफ्राय जिखुनु नै दामिया दाख्लैनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन आं बेखौ ब्लग भिडिअ मोजां आपल'ड खालामनाय जायाखै मोजां रोखोमनि नोंथांमोना नैबे ब्लगखौ नायथ'दो बेनिफ्राय नेक्स्ट लोगो मोनफैगोन। हाय हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। जोङो दिनै मोनसे जायगायाव फट'शूट खालामनो फैदों। दाख्लै बिदि नुखादोंना आंनि ब्लगाव बेयाव जोङो फट'शूट खालामनो फैदों जायगायाव। ओमफ्राय जों दिनै दा दहाय एसे खालामफैबाय ओमफ्राय नै दा संनाय खावनायनि रेडि। नैबे बोरमा मेन्दानि खि आदसा लागाय जोंबाय। सयटा जानोसै सयटा नेक्स्ट
जोंना दा फट'शुटआ जोब्बाय जों दा थांफिनगासिनो ओरैनो फैगासिनो माखासे ओरै सिगाङाव थांबाय माखासे आङो मिडिलाव थांगासिनो ओरैबायदि खस्थ' मोनबाय सानसे फुङावनो ओंखारनाय जों थांगासिनो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोनां साबसक्राइब खालामदो आरो मोजां मोनोबा कमेन्ट खालामदो थेंक इउ स' माच बाय बाय र' आरो जोबथ'वाखै दंबावो नेक्स्ट डे हाजो सेर सेर मोसौ लाबोबाय शुटिं नै बे जायगायाव शुटिं खालामनो फैदों आरो ओरैबायदि मानसि दे हालेवगासिनो ओरैजाय इयाव खोथिया फुनाय जागोन ओरै नायग्राया नै नोंनि अननाय गोसो गोरबोआव आदसा शुटिंआसो जोबगोलायबाय नै आं दा थांगासिनो दा लाइनाव थाहैनोसै माबायदि दं मानसिफ्रा आसा खालामो थाब मोनगोन आरो थाब बे खाग्राबारि स्कुल आं गोदो फरायदोंमोन एमइ आरो हाइ ओमफ्राय नै मानसिफ्रा जि बुरजा मानसि दं हाय रे हाय बिराद फिर जाना दं नै गारिजों गारि मोनगोन ना मोनलाथाय लाइनखौनो भेक्सिन लानानै फैखांबाय सानाय मोनलायदोंलै एसे रेम लोगो बिराद गोबाव जाबायना बिजि थुयैया ओमफ्राय नुखादोंना मानसिफ्रा बिराद बायदि बाब औ जा इउ केन गो ओमफ्राय जोङो गारि फैदों गारि बिराद मानसि खमावबो 500नि बारगोन नोङो सोर सोरनिथिं माबायदि थुदों होनबा आं
कभिसिल्डखौ लाबाय आरो कभिसिल्ड नायनोसै गाबोनफोर मा जायो देहाफ्रा भेक्सिन लानानै आङो नै दासिम थिग थाक दङ आरो ओमफ्राय भेक्सिन लानायनि मोनायाव गोजांदों ओमफ्राय लोमजायाखै आरो लोमजानायालाय ओमफ्राय अखानायै फुङाव खर' गिलिर मोन्दों खर' गिलिर मोननानै थिखांनो हायाखै बेनिफ्राय बेलासिसिम उन्दुनांदों फुरानो ओमफ्राय खर'खौ थिखांनो हाया मोन्दों आरो फुरा बेनि प्रब्लेम जादों आंना भेक्सिन लानायाव खालि खर'ल' गिलिर मोन्दों थिखांनो हाया मोन्दों बाखि जेबो जायाखै प्रब्लेम गैया जेबो नङा नोंथांमोनहाबो लानो हागोन जेराव जाय लायाखै आदसा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो बाय बाय